खुलुमबाय आं बड'लेण्ड बुब्लिनि जानानै रायजो राजा नोंथांमोनखौ आं गिबियाव बरायग्रोनाय जाबाय। बे समावहाय आङो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसिनि बे खासिबारि गामियाव आदा तेनजिं बड'सानि नखराव आं बे समावहाय दंफैयो। बे समावहाय आं आदा तेनजिं बड'सादों बे समाव मोगा-मोगि लानाय हाबाफारि। बे मोगा-मोगि लानाय हाबाफारियावहाय नोंथांमोना बिथांनिफ्राय गोबां खोथा मिथिनो मोनगोन। बे समावहाय आं बड'लेण्ड बुब्लिनि जानानै आदा तेनजिं बड'साखौ गिबियावनो बरायग्रोनाय जाबाय। Thank you very much. Actually, आङो अर्गेनिक आबादखौ आङो 2000 खादाव फार्स्ट टाइम गायजेनदोंमोन 2007 आव। Actually, organic word was absent from my mind. जे अर्गेनिक आबादखौ बोरै मावो बेखौ बे आंनियाव गियान गैयामोन। ओमफ्राय आङो मा खालामदों आंहा आबादारि जानोबो गोसो गैयामोन आं। जेरै दायो बांसिन खेथियकनि फिसायानो खेथियक जाफिननो नागिरा मेक्सिमामानो। आंबो बिदिनो आंनि लाइफआव आङो फार्मार बेकग्राउन्डनिफ्राय फैदोंब्लाबो आबादारि बेकग्राउन्डनिफ्राय फैदोंब्लाबो आबादखौ मावफिननो थाखाय माने मालाबाबो गोसो जायामोन आङो। जे माइ आबाद मावनाय बा मैगं थाइगं गायनाय सापात गायनाय बेफोर आंनि माइन्डआव कनसेप्टआव गैयामोन। जेब्ला आङो 13 इयार गावनि लाइफखौ आङो 13 बोसोर बाहेरायाव बारहरदों। I was in Singapore, हंकं, अस्ट्रेलिया बिभिन्न रोखोमनि जायगायाव थाबोनानै खामानि मावबोनानै आङो इन्डियानि बेलेग स्टेटआव आङो खामानि मावनानै मालेसियान कनस्ट्राक्शन कम्पानियाव कन्टिनिउ 13 इयार खामानि मावदों। आरो न'आव आङो गावनि जायगायाव फैफिननो गोसो गैयामोन। बाट इट वाज भेरि बिग चेलेन्जिं फर मी। आरो आङो गावनि जायगायाव फैफिननानै मा मावनो मा खालामनो बिदि मोनसे फिलिंस फैबाय थायोमोन आंनाव। जे आङो गावनि जायगायाव फैफिननानै मा मावनो आं होननानै। बिमाया लेंहरनायलाय आङो 2000 खादाव न'आव फैफिनदों। 2007 आव न'आव फैफिननानै मा खालामगोन मा थागोन बिदि साननाय फैबाय आङो। उनाव लासैनो आं सानबाय मा बयबो साहा गायनायलाय जोंनि जायगायाव एन्ड जोंनि जायगाया साहाखौनो लानानै गासै प्रिथिबियाव मोनसे सिनाखि। आवार लेन्ड इज आइडेन्टिफाइ एस ए टी फार्म। स' साहाखौनो लानानै जोङो बिश्वआव मोनसे सिनाखि दंखायो जेरै। स' साहानि आंनियाव ABC जेबो नलेज गैयामोन। स' आङो माखासे एक्सपार्ट मादार टी फेक्ट्रि मादार फार्मार सिनियर फार्मार बिसोरनिफ्राय माखासे इन्सट्राक्सनखौ लानानै आङो साहाखौ बोरै गायो लेन्ड प्रिपेरेसन बोरै खालामो बिसोरनिफ्राय माखासे इनफरमेसनखौ कालेक्ट खालामनानै बागानखौ गायजेनदों आङो। स' बागानखौ गायनायनि समाव माखासे एक्सपार्ट आंखौ एडभाइस होदों जे माखासे केमिकेल फार्टिलाइज आरो पेस्टिसाइड बाहायनो थाखाय रासायनिक हासार जायखौ बुङो इउरिया MOP SSP। जेब्ला इउरिया MOP आङो फार्स्ट बाहायो आंनि फार्माव अब्ला नुबाय आङो माने बिफांफोरा खोब थाबनो ग्र' जायो। इट्स ग्र'यिं रियेलि भेरि फास्ट अल द प्लान्ट्स। खिन्थु साननैसोनि उनाव नुबाय मा माखासे एम्फौफोराबो सोबोन बिलाइयाव फैनानै बिलाइखौ जाफैदों। जायखौ रेड स्पाइडार होननानै बुङो। गोजा साहि रेड स्लार्क हेल'पेल्टिस थ्रिप्स लुपार स्टिम केंकार रुट रास्ट माखासे बेरामफोरनि सायाव आङो स्टाडि खालामबाय। बे एम्फौफोरा जेब्ला फैयो अब्लानो एक्सपार्ट आंखौ एडभाइस होलायबाय जे माने माखासे पेस्टिसाइड एम्फौ थैनाय मुलि बाहायनो थाखाय आंखौ एडभाइस होबाय। जेब्ला आङो एम्फौ थैनाय मुलि बाहायो बागानाव अब्लानिया साननैसोनि उनाव माने ओरैबायदि आङो अनुभब खालामबाय थायो गावनो जे माने मालाबा खर' गिदिंनाय गोबाल' मोननाय माने मेचिनाव बागानाव आङो मुलिखौ स्प्रे खालामखांनायनि उनाव मेचिननिफ्राय सेरमायनानै जेब्ला आंनि गस्लायाव सियो बे गस्ला सिनायखौ आङो दंखलाव सुदोंमोन। आंनि फुख्रि फिसा मोनसे दंमोन बेयाव नाबो दोनोमोन। स' दसे थानायनि उनाव नुबाय आङो माखासे नाया थैजोबदों। स' आंनाव साननाय फैबाय जे हामायनो बे गस्लायाव मेचिननिफ्राय माने गलांनानै आंनि गस्लायाव नांनाय बे हामायल' केमिकेलानो बेखौ दंखलाव सुनायाव दसे समाव आं नुबाय माखासे नाया थैजोबदों। होमब्ला बे हामायनो केमिकेला जोंनि नाखौ इमान माखासे नाखौ जुदि बुथारजोबनो हायोब्ला होमबा इमान मुलि होनानै जों आबादखौ मावदों बे आबादखौ मानसिया माबायदि जानो हागोन होननानै बिनि राहा नागिरबाय थाबाय आं आजि 14 बोसोर सिगाङाव। स' देन I didn't find out any knowledge and any encouragement। रावबो उत्सा खालामनाय रावबो गियान होनाय मानसि मोना। बिदिनो आङो दोनथ'नानै केमिकेल फार्टिलाइज पेस्टिसाइडखौ दोनथ'नानै राहा नागिरबाय थाबाय आङो भारतनि गेजेरावनो। ओमफ्राय आङो मा खालामबाय साननैसोनि उनाव भारताव फार्स्ट एवार्ड मोननाय डक्टर एल नारायण रेड्डी
बिनि फार्माव बेंगलराव थांबाय आङो बेंगलरावथ' साहा आबाद जाया नालाय साहानि बिखय बिसोर जेबो नलेज गैयामोन खिन्थु अर्गेनिक आबादखौ बोरै मावनांगौ एसे एनै कनसेप्टखौ होबाय बियो बेनिफ्राय आङो केनाडानि मोनसे NGO फार्टेल ग्राउन्ड बे फार्टेल ग्राउन्ड NGOखौ इनभाइट खालामनानै गावनि फार्माव लाना फैबाय आं थ' बिदिनो माखासे नलेजफोरखौ केनाडायावबोथ' साजाया खिन्थु गावनि जायगायाव आङो माखासे सानबाय जे गोदोनि मानसिफोरा गोबोरखौनो बाहायनानै बोरमा हासार गोबोरनि हासार बोरमा खिनि हासार बेफोरबायदि हासारखौनो बाहायनानै गोदोनिफ्रायनो आबाद मावबोबाय थादों जिथु बर'फ्रा स' जायखिजाया दंफां बिलाइयानो जे सेवबानो हासार जायो बेखौ खम समनि गेजेराव फेसेवनानै जों खेथियाव बोरै बाहायनांगौ बेफोर टेकनिकखौ आङो सोलोंनानै लाबाय ओमफ्राय लासै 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 माखासे वर्ल्ड कमिउनिटिस बाहेरनि मानसिफोरजों जगाजग खालामलांबाय थ' लासै लासै लासैनो अर्गेनिकनि मार्केटआबो ग्र' जालांबाय थादों आरो आं सानो ना भबिष्यतआव माने जोंनि माखासे आबादारिफ्रा जुदि अर्गेनिक आदबजों जुदि आबादखौ मावोबा देयर इज ए बिग मार्केट गोदोर मोनसे बजार दङ आरो बे बजाराव जोंनि मानसिफ्रा मोजां जुदि अर्गेनिकआव सिस्टेमेटिक अर्गेनिक आबाद मावनानै जोंनि मानसिफ्रा सानबाय थायो जे अर्गेनिकआ मुलि होआबानो इउरिया MOP SSB बा पेस्टिसाइड होआबानो अर्गेनिक जायो होननानै बेखौ मिथिंगा आबादारिसो होननानै बुङो नेचारेल फार्मिंआव गोदो सापर्ट खालामोमोन बोथोरा सम बायदि अखा हायोमोन सम बायदि बोथोर सोलायोमोन खिन्थु दायो नेचारा मिथिंगाया जोंखौ सापर्ट खालामा नांगौ समाव अखा गोग्लैया नाङै समावसो अखा हायो नांगौ समाव बोथोर सोलायला माने बेफोरो नेचारा दायो बेलेन्सआव गैया जालांबाय थादों स' बिनि कारनाव नेचारेल फार्मिं जेमानखिनि बर'फ्रा बा ट्राइबेलफ्रा जि जायगाफोराव नेचारेल फार्मिं खालामनानै सोलिना दंमोन बिसोरो सार्भाइभ जानो थाखाय खोब चेलेन्जिं मोमेन्टआव दङ आरो जायनि जाहोनाव माखासे खेथियकफोरा कनभेन्सनेल फार्मिंआव कनभार्ट जाबाय थादों स' बिनि कारनाव अर्गेनिक आबादखौ मावनो थाखाय खोब सहस जे अर्गेनिक होनोब्ला मुलि होआबानो जे अर्गेनिक जागोन बे नङा अर्गेनिकआ जाबाय मा बिफाङाव जेब्ला खायद'नि डिफिसियेन्सि जायो जिंक केलसियाम मेगनेसियाम आयरन पटेसियाम माखासे निउट्रिसनेल भेलुफोरखौ जोङो माखासे दंफां बिलाइफोरखौ फेसेवनानै गोखा गोखा बिलाइ जेरै महानिम बिलाइ देसुंगालि बिलाइ खरंस' बिलाइ बे बिलाइफोरखौ जोङो माबायाव द्राम मोनसे बा खुङानि रिंफोर बनायनानै फेसेवना दोननानै बेखौ एप्लाइ खालामबाय थानांगौ जेरै जायखिजाया दंफां बिलाइया जे सेवबानो हासार जायो जों मिथियो खिन्थु बेखौ खम समनि गेजेराव फेसेवनानै जोङो बोरै खेथियाव बाहायनांगौ बेफोर टेकनिकखौ जों सोलोंनानै लानांगौ एम्फौ बुथारनाय मुलि एम्फौ होखारनाय मुलि दिनै थैनाय हा बालि हा बा अन्थाइ हाखौ मोजां हायाव खामफिननो थाखाय खुनु केमिकेल फार्टिलाइज गैया दिनै जोङो थैनाय हा बाला हा बा अन्थाइ हायावबो गोबोर गोरान बिलाइ जाबोर माखासे गोथां बिलाइ गोरान बिलाइखौ जोङो गोबोरजों मिक्स खालामना फेसेवनानै दोनोब्ला आरो बेखौ जों बाहायबाय थायोबा साननैसोनि उनाव आफ्टार 10 to 15 डेजनि उनाव लासै लासै लासैनो जोंनि हाया 3-4 बोसोर जुदि कन्टिनिउ बाहायबाय थायोब्ला बाहायलांबाय थानायावनो बे लासै लासै मोजां हायाव कनभार्ट जालाङो दिनै जों मोजां हायावबो दिनै जोङो इउरिया MOP बा SSB होना दोनोब्ला होबाय थायोब्ला बे हाया लासै लासै लासैनो गाज्रिनिफ्राय गाज्रिसो जालांबाय थायो दाबो नैबे हिमालय पर्बतनि गाहायाव बर' रायजोआव जायखौ जों बडलेण्ड होननानै जों जायखौ माने सिमां मोनसे नुबाय थादों जे बडलेण्डनि थाखाय जों जि हाखौ लानानै जोङो बर' रायजो आलादा रायजो दानायनि सिमां नुदों बेफोर हाफोरा ओरैबायदि फार्टाइल ओरैबायदि मोजां दाबो सम दङ कि जोंनि जायगाफोराव साफ्रोमबो मानसियानो जि हायो मोजाङै ज' जानानै जोङो फिसा फिसा आबादनि सोमोन्दै सोलोंनाय मोनसे ट्रेनिं सेन्टारनि खोब प्रयजन जोङो बाथौ इसोरखौ फुजिनायनि लोगोसेनो बाथौ मन्दिरफोराव जोङो इसोरखौ प्रार्थना खालामनायजोंनो लोगोसेनो फिसा मोनसे सम लानानै जोङो आबादनि सोमोन्दैबो जों सावरायनांगौ बेफारनि सोमोन्दैबो जों सावरायनांगौ दिनै मन्दिर माबाफोरावबो जोङो गिर्जाफोरावबो थानसालिफोरावबो दिनै गिर्जाफोरावबो जोङो सम मोनसे फिसा लानानै जोङो बेफोरनि खोथाखौबो जों सावरायनांगौ जे आबादखौ बोरै मावनांगौ जोंनि मानसिफ्रा इक'नमिकेलि थाखा फैसायाव माबायदि बोलो जानो हायो बा सम मोनसे लानानै जों सावरायबासो साक्सेस जानो हागोन आं सानो जे जोङो मावनायजोंसो जों जोंनि लाइफ स्टेन्डार्डखौ जों सोलायनो हागोन आरो मावनायावनो जोङो जेब्लानाखि जोंनियाव वार्किं कालचार गैया मावनाय कालचार गैया स्टाडि कालचार गैया आरो गावनि मानसिखौ जों जुदि ट्रेन आप खालामना लानो हायाबा जों मालाबाबो साक्सेस जानाय नङा होननानै आं फोथायो स' जोंनि प्रडाक्टखौ जों जुदि मोजाङै जुदि पेकेजिं खालामोब्ला मोनफ्रोमबो जोङो पेकेटाव मोजां माबाफोराव पेकेजिं खालामनानै मोनसे ब्रेन्ड डेभेलप खालामनानै सार्टिफाइड खालामनानै खाथिनि बजार गोजाननि बजार प्रिथिबिनि बजार
बेफोर बजारफोराव जोङो दैथायहरनो रोंनांगोन अब्लासो जोङो थाखा फैसानि साउन्ड जागोन इक'नमिकेलि साउन्ड जागोन स्टेट टु स्टेट नेबरिं कान्ट्रिज ग्लबेलाइज जोङो प्रडाक्टखौ खालामजोबनो हानांगोन अब्लासो जोङो साक्सेसफुलि जागोन इक'नमिकेलि आरो बेखौ मावनो थाखाय जोङो गासैबो ज' जानानै मावनांगोन आरो जोङो जोंनि लाइफआ दायो फरायनाय आरो खामायनाय जानांगौ दिनै बिमा बिफाया होबासो लेखा फरायगोन बिमा बिफाया जाहोबासो जागोन बेसा लाइफआव जोङो जुदि खारबाय थायोबा जों मालाबाबो साक्सेस जानाय नङा माखासे इयुथफोरा ज' जानानै जोङो आर्निं एन्ड लार्निं बे मोननै बुस्थुखौ जों लाना खारनो हानांगोन जों खस्थ' खालामनानै मावनांगोन आरो जोङो सिस्टेमेटिक ज' जाना सावरायनांगोन आरो गियानखौ जोङो सासेया गुबुन सासेजों शेयार खालामलायनांगोन अब्लासो जोङो ग्रेट साक्सेस जागोन होननानै आं अनुभब खालामो थेंक इउ आदसा नोंना दि अर्गेनिक बागान दङ बेयो बेसेबां बिगासो दङ दायो अर्गेनिकआ आङो 100 नियार एबाउट 150 बिगास अफ अर्गेनिक फार्म इज देयर आइ सेट आप स्मल टि फेक्ट्रि आंहा फिसा मोनसे अर्गेनिकनि फेक्ट्रि दङ आङो 150 बिगासो अर्गेनिक बागान दङ आंहा कमप्लिटलि अर्गेनिक आरो आंनि प्रडाक्टखौ आङो USA जार्मान केनाडा फ्रान्स बिभिन्न धरननि ग्लबेल मार्केटआव फिसाहै स्मल कुवान्टिटि आं एक्सपर्ट खालामबोबाय थादों खायसे कम्पानिफ्रा 100 किल' सोरबा 500 किल' सोरबा 2000 केजि बे एकर्डिं टु दा मार्केट डिमान्ड बे मार्केटआव जेरैहाय माने डिमान्ड फैयो बिदिनो आं हरबाय थायो स' जोंनि मोनफ्रोमबो प्रडाक्टआनो ग्लबेल भेलु दोङो ग्लबेल मार्केट भेलु दोङो जोङो नाम्बार 1 जोङो साहा हरनो हायो नाम्बार 2 जोङो मस्ला जातीय बुस्थु स्पाइसेस गुलमरिस एलासि हाइजें हालदै बेफोरखौ जोङो एक्सपर्ट खालामनो हायो माइरंखौबो जोङो एक्सपर्ट खालामनो हायो स' जोंनो मोजां पेकेजिं खालामनानै फाननो रोङियासो जोंनि दुर्बलता आदसा नोंदि अर्गेनिक साप्लाइ बनायदो बे अर्गेनिक जुदि साप्लाइखौ लोङोब्ला देहाया माबायदि जेनेबा येस ग्रेट अर्गेनिक सापाता आङो लेबरेटरि टेस्ट खालामना नायदोंमोन सायाव 22 हेल्थ बेनिफिट दङ which is very important देहानि थाखाय ओरैबायदि मैल्यबान सायाव हाइलि जिंक हाइलि केलसियाम हाइलि मेगनेसियाम हाइलि पटेसियाम बेफोरनि भेलुफ्रा बिराद मोजां निउट्रिसनेल भेलुफ्रा गोदोनि मानसिफ्राथ' साहा खुरैसे लोंनानैनो माने फुंनिफ्राय सानजौफुसिम खदाल जावोमोन हालेवोमोन ओरैबायदि माने देहाखौ बोलोगोरा गोग्गो थै थायोमोन खिन्थु जोंनि मानसिफोरा साहाखौ दायो मा खालामदों साया ओरैबायदि मोजां बुस्थु जे देहायाव नों साहा कापसे लोङोबा 22टा गुनखौ नों साहानिफ्रायनो मोनो 22 हेल्थ बेनिफिट हाइलि जिंक दोङो हाइलि केलसियाम दोङो मेगनेसियाम दोङो पटेसियाम दोङो स' बेफोर बुस्थुफोरखौ जोङो साहा कापसेयावनो मोननो हायो खिन्थु साहाखौ जों केमिकेल बाहायनानैसो नस्थ' खालामनानै लादों आरो सायाव जोङो मालाबाबो संख्रि होना लोंनाङा सायाव संख्रि होनानै लोंनाय लोगो लोगो साया मोनसे केमिकेलाव डाइभार्ट जायो आरो जोंनि ब्रेन मेम'रिया साइलेन्ट जायो लासैनो स' सायाव मालाबाबो संख्रि होनना सायाव मालाबाबो सिनि होननाङा सायाव मालाबाबो गाइखेर होननाङा हायोबा साहाखौ साहा बायदिहैनो लोंनांगौ गाइखेरखौ आधा घन्टा बा 1 घन्टा डिफारेन्सआव जुदि गाइखेर मोजां मोनोबा गाइखेरखौ एक्सट्राहै लोंनांगौ आरो साहाखौ एक्सट्राहै लोंनांगौ ज' मिक्स खालामनानै मालाबाबो लोंना सायाव लगायनानै लोंजायो हानि बि केन बि एडेड इन टि ग्रिन टि अर्थ'डक्स ब्लेक टि अर्थ'डक्सआवबो ग्रिन टियावबो नोङो हानि बिखौ एड खालामना लोंजायो हाइजें होजायो गुलमरिसखौ एड खालामनो हायो लेमन ड्रप होनानै लोंनो हायो खिन्थु सायाव मालाबाबो गाइखेर बा सिनि होनानै लोंनाङा संख्रि होनानै लोंनाङा बेफोर संख्रि सिनि बा गाइखेर होनानै लोङोबा मालाबा गेस फर्म जानो हागौ खर' गिदिंनाय मानाय बेफोर इनडाइजेसन प्रब्लेम ओंखाम उखैयै बिदि फिसा फिसौ बेराम जानो हागौ आरो दायो माने बांसिन साहा खेथियकफोरानो हाइलि केमिकेल फार्टिलाइज होनानैसो उत्पादन खालामो स' बेनि थाखाय साहाखौ खोब साबधान खालामनानै लोंनांगौ आरो सायाव मानसिनि देहायाव दिनै मानसिनि देहाया केमिकेलखौ सहायनो हायो 0.05%लागैल'सो खिन्थु दिनै लेबरेटरियाव टेस्ट खालामनानै नायोबा 0.10% 15%लागै केमिकेल रेशिय' मोनो which is not acceptable for the human consumption मानसिया बेफोरबायदि खायद'खौ ग्रहण खालामोबा जायखिजाया बेरामजोंनो जुजिनो हायि गोहो जालांबाय थायो जोंनियाव बेरामा हामनो रोङि जायो बेनि कारनाव अर्गेनिक खायद' बा नेचारेल खायद' बेफोर खायद'फोरखौ ग्रहण खालामनांगौ आरो अर्गेनिक आबादखौ सोरबाफोर जुदि सोलोंनो जुदि गोसो जायोबा आंनाव फैनानै सोलोंनो हायो आइ एम अलवेज हेपि टु टिच अल दा फार्मार दोज हु आर इन्टारेस्टेड जायफोरा गोसो दङ बिसोरो फैनानै आंनाव सोलोंनो हायो आरो आङो बहुत बोसोरनिफ्राय आजि 14 बोसोरनिफ्राय आङो
नागालेण्ड, मणिपुर, मिजोराम, अरुणाचल, भुटान, माखासे जार्मान, UK बिभिन्न धरननि वर्ल्डनि माने आबादारि माने जायफोरा आबाद मावनो इस्सा बिसोरजों आङो अर्गेनिकखौ शेयार खालामबोबाय थादों। स' अर्गेनिकआनो जाबाय मोनसे शेयारिं, नलेज शेयारिं आरो जोङो नेचारजों क्ल'ज थानानै खामानि मावनाय। आरो बेजों लोगोसे आङो अर्गेनिक आबादखौ मावनायजोंनो लोगोसे आंनि बागानखौ आङो साहा बिफां गायजोबालाखैनो मोनसे पार्टखौ आङो अन फरेस्ट क्रियेट खालामदों, जेराव हाग्रा क्रियेट खालामदों आरो बे हाग्रायाव माखासे मैदेर, दावराइ, मै, हाग्रानि अमा, हाजार हाजार दावराइ, स' हर्नबिल बिभिन्न धरननि दाउसिन दाउलाफोरखौ नुनो मोनो। स' इट्स क्ल'ज टु दा भुटान बर्डारजों नांजाबनाय। आरो बेजोंनो लोगोसे आङो इक' टुरिजिम्स, जाहाथे मानसिया कंक्रिट लाइफनिफ्राय नेचारेल लाइफआव थांनानै माबायदि अनुभब खालामनो हायो, बेयाव इक' टुरिजिम मोनसे डेभेलप खालामदों आङो। स' बेयाव मानसिया थांनानै नायहैनो हायो। स' इट्स ए हेपि। आरो माखासे जिब जुन्थुफोरखौ मोनाव ट्रि हाउसाव थानानै आंनि रेजर्टआव थानानै नायनो हायो। स' मोनसे नेचारेल फिल खालामनो हायो। स' आं बेफोरबायदि खामानि मावलांबाय थादों। स' सोरबाफोर जुदि सापर्ट खालामनो गोसोबा रिफरेस्टेसननि सायाव, वेलनेस माने वाइल्ड लाइफनि सायाव, एनभाइरनमेन्टनि सायाव स' जगाजग खालामनानै जोंजों जगाजग खालामनानै खामानि मावफानो हायो।